जोंनिनो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा दा अहेला लाहारि बायद' बिथाङाबो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय नागारनानै थांनायाव जोंहा गोबां जेबो खहा जायाखै बे खहा जायैयानो जाहैबाय जोङो माखासे बिथाङा सरासनस्रा बिनि आखुवा माखासे सब मानसिजोंनो इकुवेल खालामनो हानाय मोनसे बेनाव आखु गैयामोन सबखौनो बियो बजबनानै लानो हानाय आखु गैयामोन बै आखु बजबनानै लानो हायि आखुनि थाखायनो बिथांखौ जोङो बारा साहस हायामोन बिथांजों मोजां गाज्रि रायलायनोबो जों फोरमायलायनो हायामोन आरो बिथांखौ जोङो मोनसे भाइरास होननानैसो सानबाय दा मानो होनबा बिथाङा जेसेबांनाखि जेरै गामि एरियायाव थांनानै मानसि सोदों मादों बिथाङा दा बिपिएफ दोलोनिफ्राय फैसा बख्ल'नानै लागासिनो दङ लाख लाख थाखा लागासिनो दङ आरो बिथाङा माखासे गाज्रि हुदा आरो गाज्रि माबा दङ मानो होनबा बिथाङा दिल्लीयाव सासे फिसाला गोदै लेंनाय दङ बे फिसाला गोदैया बिथांनि थाखाय मोनसे भाइराससो फिसाला गोदै नङा बियो बिनि फिसाय गोदैसो मानो होनोबा बिथाङा मास मोनथाम खरि गावनि अबावबा जायगायाव लानानै थानाय जों खोनानो मोन्दों मानो होनबा नैबे समावसो जों बेखौ बुंनाय जाबाय जों सिगाङावबो बिथांखौ बुंनो सानदोंमोन खाथियाव थानाय समावबो नाथाय बिथाङा साहसखौनो होआ जोंनो बुंनोनो चान्सखौनो होआ बिनि थाखायनो जों बिथांखौ होबथानो हायाखै नाथाय जोङो मिडियानि गेजेरजोंबाबो बुंबाय आब' नोङो जेब्लाबो नोंनि आखुखौ गार आरो नोङो जेला समाजखौ जुदि फोसाबनो ओंखारदोंबा मोजां लामाजों थाबाय नों मालाबाबो बेफोरबायदि आखल आखुखौ लानानै दाथाबाय बेखौ जोङो जोंनि दोलोनिफ्राय जानानै जों रिकुवेस्ट खालामहरो आब'खौ जाहाथे आब'आ जोंखौ गाज्रि मोना जों बुङो नोंथाङा जेब्लाबो नोंथांनि आखल आखुखौ गारनांगोन बै सासे फिसालाखौ लानानै नोङो फिसाय बायदि महराव बाहायनायखौ जोङो मोजां मोनाखै बेजोंनो लोगोसे आं पद्मिनि ब्रह्मनि खोथाखौबो बुंनो सानदों बिथां पद्मिनि ब्रह्मआबो सासे एंकोरसोमोन पद्मिनि ब्रह्मआ जाहैबाय सासे लुबैसुलि बियो माबायदि लुबैसुलि बियो प्रमद बर' सारनि पिए जानो थाखाय खेबथाम जाबाय बियो खेबसे नङा खननै नङा खनथाम बियो पिए जानो होननानै बिदों नाथाय प्रमद बर' सारा बियो मोनसे जाथाव नङा सासे आइजोखौ बियो पिए खालामनानै लानायनि मोनसे बेहा माबा नङा मानो होनबा बिथाङा गोबां जायगा गिदिंनांगौ गोबां मिटिं खुंनांगौ अनेक गामियाव बायदिसिना रोखोमनि जाथायबो जाबा थांनांगौ बा माबा मोनसे बानस'हैनांगौ बेवहाय बिथां आइजोखौ पिए लानाया मालाबाबो सम्भब नङा आरो बिनि थाखायनो बिथाङा बेखौ मोनैनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ गारनानै थांदों आं गासिबो बिटिसिनि थागिबिफोरनिसिम जोंनि आइजो लोगोफोरनिसिम आं फोरमायहरनो सानो जोंहा नैबे इउपिपिएल सरकार थानायाव जेलानाखि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होदोंमोन 25,000 हिसाबै 75,000नि खोन्दो मोनसे 25,000खौ जोङो डाइरेक्टयै जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टआ होदों बेवहाय जोङो थाइसेबो सुद बा थाइसेबो लन रिकभार खालामनाय नङामोन बेखौ डाइरेक्टयै जोङो बिसोरनो अनसुंथाइ हिसाबै होदोंमोन लोगोसे नै दा बिपिएफ सरकारा जेलानाखि फैदों बेहाय लोगो लोगो जोङो नैबे 15,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनायाव जोंहा जोबोद खहा दङ मानो होनबा बियो डाइरेक्टयै बिसोरो दासिमबो खेंफोरथि होआखै जोंनि मिन्थिनानै मोननायाव बियो 15,000नि गेजेराव 7,500आ लन हिसाबैसो जों मिन्थिगौ 7,500 थाखाया लन होननानै जों मिन्थिगौ बे लनखौ जुदि नैबे बिटिसि आसाम एसेम्ब्लिनि उनावहायनो बिसोरो जानो हागौ बिसोरो बुंनानै होगोन जे बियो खावसे पारसेन्टआनो लन होननानै नाथाय हुसियार जा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर जायफोरा ग्रुप दङ बिथांमोना जायफोरा मोनदों बिसोरो हुसियार जाखा जे बियो जाहाथे लनसो नोंथांमोना जेब्लाबो फ्रि होननानै बेखौ फ्रि हिसाबै साननानै दाला बियो 7,500 थाखाखौ फुरायनो सुख'फिननांगौ होननानै जों मिन्थिनो मोन्दों आरो मोनसेया बेनो जे अरुनदय खेत्रआवबो जोङो इउपिपिएल सरकार थानाय समावनो जोङो गोबां न'खर हाबनानै जोङो जायफोरबायदिया मोनथावथाव सोरबाया लेंग्रा दं सोरबाया खाना दं सोरबाया रान्दि दं सोरबाया हाबा जायै हिन्जावफोर दङ बेफोरबायदि बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खरफोरनो जों नायबिजिरनानै जोङो अरुनदयखौ होनाय जादोंमोन नाथाय नैबे बिपिएफ सरकाराव जों मा मोननो मोन्दों मोनसे भेरिफिकेसन होननानै डकुमेन्टस बिस्राफिनदों बै डकुमेन्ट बिस्राफिननायाव बिथांमोना गासैबो डकुमेन्टसखौ लादों बिथांमोननि जाय अरुनदय मोनदों मोनाखै बिसोर गासैबो होजोबनांदों डकुमेन्टसखौ नाथाय बेवहाय मा खालामदों बिथांमोनहा जेलानाखि पिसिडिसिआव जिरायनो मोन्दों गोहोखौ मोन्दों होननानै बिथांमोनहा गोबां गोरोन्थि खामानिखौ मावदों बेवहाय गोरोन्थियानो जाहैबाय बिथांमोनहा जायफोरनाखि गोरिबफोर सोरबाया आइजो हाबा जायिफोर दङ सोरबाया न'खर एकदम दरिद्र सीमा रेखायाव थानाय मानसिफोरनिखौ मा खालामदों बिसोरो जायफोरा गभर्नमेन्टआव थांनानै बुंहैनो हाया अफिस गाहैनो हाया बिथांमोननिखौ मा खालामदों डकुमेन्टसखौ लानानै बिसोरनो थाखाय मोनसे माबा मा होनो बेखौ नंखाय फोरमान होनानै माखासे अरुनदयखौ दाननानै होदों
बेखौ मा खालामदों सोरबा गावसिनि PCDS-आव मावखाग्राफोरनि बिजिफोरनो होदों सोरबा गावसिनि पार्टियाव हेफाजाब होग्रा एकदम होबाय थाग्रा मानसिफोरनि बिनानावफोरनो होदों सोरबा बिब'नो होदों सोरबा बिमानो होदों जायनाखि गोरिब न'खरनि अरुनदय मोनग्रा बिथांमोनहा दा जोंनो गामि गामियाव फोरमायगासिनो दं आंनिखौबो दानबाय आं ओरैबायदि सासे हाजिरा मावना दिन हाजिरा मावनानै जाग्रा मानसियाबो अरुनदयखौ दानजादों नाथाय बियो जोबोद दुखुनांथाव जोङो ओंखायनो बुङो जुदि सरकारा मोजाङै सोलिनांगौबा बेयो गासिबो मोनथायखौ होफिननांगौ थाफिननांगौ बे बुस्थुखौ जों बुंगोन आरो हुसियार जा जोंनि जा गामियारि ओनसोलाव थाग्रा आइजोफोर नोंथांमोना नोंथांमोननि मोनथायखौ बिख'नानै लानो हानांगोन सोरनिबा PCDS-आवबाबो गाहैनानै नोंथांमोना बिथंख' बेखौ बुंनानै लानांगोन मानो होनबा बिसोरो थगायसुला बिसोरो थगायगासिनो दं दिनै जोंनि अरुनदयखौ दानदों गाबोन जोंनि माबा मोनसे मोनथायखौबो बिथांमोना दानगोन जेरेखम जोङो नै दा BTC-आव थांनाय इलेक्सनाव BTC इलेक्सनावबो बिसोरो ST-खौ फानदोंमोन जोंनि बर'फोरनि मोनथायखौ फानदोंमोन बै मोनथायखौ फाननायाव जोंहाबो गोबां खहा दङ इयुन जोलै जोंनि गथ'फोरखौ नायनानै गोबां खहा दङ बेनिखायनो आं बुङो जायफोरनाखि जोंनि UPPL-आव फैनानै BPF-आव हाबहैदों बिथांमोना गासिबो लबिस्ट गासिबो हारिनि थाखाय मोनसेबो सार्थ गैया बिथांमोना दान्दिसेनो जोंनि आलासि जानानै फैदोंमोन बिथांमोना जोंनाव आलासि जाफैदोंमोन UPPL सरकाराव आलासि जानानै बिथांमोना जेरेखम बिमाय बिमानैनाव आलासि जानानै मास मोनसे बा दान्दिसे थानानै थाङो बेबायदि रोखोमै थांनानै दा बिसोरो माखासे जोंनि मावनायनि सायाव मोजां राहाखौ मिन्थिनानै लानो हायियाव बिथांमोना खारलांफिनदों बेनि थाखायनो जों बुङो जायफोरनाखि दा BPF-आव हाबैदों जों UPPL-नि थाखाय बियो मोनसे भाइरास बे भाइरासआ जोंनि UPPL-निफ्राय गुगालांबाय जों बेखौ जोबोद मोजां मोनबाय आरो जोङो इयुनसिम जों जेरेखम बैसाग जेठआव जेरेखम दै बानायाव खोस्लिफावनाया गोजावो बेबायदि गोजावलांनाय मैलाफोरखौ जोंनो आरो इयुनाव जों जेब्लाबो खाबु होनाय जानाय नङा बेखौनो आं बुंनानै दिनै नैबे मिडियानि फारसेजों जोङो बिथांमोनखौ खावलायहरदों आरो रायजो राजाफोरखौ बुंदों जायफोरनाखि सुबुंफोरा BPF-नि जानानै दा UPPL-निफ्राय थांनाय सुबुंफोरा BPF-नि जानानै दा एजेन्सि हिसाबै खामानि मावगासिनो दं बिथांमोननिफ्राय नोंथांमोनहा गोजानाव था मानो होनबा बिथांमोनहा नोंथांमोनखौ फुस्लायदों नोंथांमोनखौ बुरखायदों नोंथांमोननो रां होगोन